खुलुमबाय दिनै गसाइगाव UPPL जिल्लानिफ्राय माने आइजो फारसे जोंहा काबाड्डी बादायलायनायनि टुर्नामेन्ट लीग टुर्नामेन्टआ दिनै मोनबा ब्लक जोंनि गसाइगाव UPPL जिल्लानि सिङावहाय जेसेबांखिनि ब्लक दङ आरो जिल्ला दङ बेजों टुर्नामेन्ट जानाया दिनै जागायजेनदों आरो ओरैहाय माने जोंनि UPPL माने युथ लाइमोन गांखंनिफ्रायबो जोंहा जोलुर बादायलायनाय जादों दिनै जोङो माने नैबे काबाड्डी खेला बा माने फुटबल बेखौ खालि गसाइगाव UPPL जिल्लायावल' नङा जोङो बायदि बायदि जिल्लायावबो बेखौ खुंबोदों जोङो UPPL निफ्राय आरो जिहेतु सरकाराबो माने BTR आव माने मानगोनां जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावनो गोख्रोङै सोलिगासिनो दङ जोङो माने महिला आरो लाइमोन फारसेनिफ्राय जोङो गासिबो जोंनि BTR ओनसोलावनो जाहाथे नैबे खेला धुला एकाडेमिकजों लोगोसे जोंनि गेलेनाय बादायलायनाय आरो हारिमु बिथिंथिं बादायलायनाय बा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय बेखौ जोङो गुरुत्व होदों जोङो गोनांथि होदों आरो जोङो बाहाय आइजो जेसेबांखिनि दैदेनगिरि बिथांमोन जोङो जिल्लायानो जा सेन्ट्रेलानो जा बा जोंनि ब्लकआनो जा प्राइमारियानो जा जोंहा मोनसे डिरेक्सन बादियै जोङो सिस्टेम बादियै जोङो पलिसि बानायनानै बेखौनो माने जोङो इन्सट्राक्सन हरजोबदों जोङो गासिबो जायगायाव गावनि एरियायावहाय जे जोंहा सिनायनांगौ बा माने आइडेन्टिफाइ खालामनांगौ जोंनि माने फैगौ लाइमोनफोरनि रोंगौथिखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनानै बेखौ जोङो मोजाङै जाहाथे फकास होनानै मोजां सुबिदा उनाव माने मोनो बेखौ जोङो जोंनि साइडनिफ्रायनो पलिसि लानाय दङ आरो दिनैहाय जोङो बयबो मिथिगौ जे खेला धुला बादायलायनाय खारनाय काबाड्डियानो जा बा जिखुनु खेलायावनो जुदि बादायलायनायाव मोजां दिन्थिफुंनो हायोबा रोंगौथि थायोबा जोंहा बायदि आलादा डिपार्टमेन्टआवबो सुबिदाखौ मोनो रेलवेयानो जा पुलिस खारनायाव नोंथांमोनहानो नुदों बा आलादा डिपार्टमेन्टआवहाय दिनैनि दिनावहाय माने एकाडेमिकजों लोगोसे बेफोरबायदि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायोबा सुबिदा मोनो बेखौ लानानैनो जोङो जिहेतु जोङो राजनिति होननानै माने रायजोनि नितिनि थाखायसो जोङो ओंखारनाय बेबो जोंहा मोनसे पलिसि हिसाबै दिनै UPPL गसाइगाव जिल्लाया नैबे काबाड्डी आइजो गांखंनिफ्राय काबाड्डी बादायलायनाय आरो माने लाइमोन गांखं